फैग्रानो झालमुरि मोननै बिना लाखिबाय आं गगा होननानै आरामसे नै गजाफोरखौबो एक्सट्रा बेखिनिखौ लाबोबाय आं रुटि मोनसे लानानै फैबाय आं बेदरखौ एवथुमनासो लाबाय आं ओमफ्राय आलुखौ एक्सट्रा गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लामा ससे फैलायनानैसो आरोना बैयाव सान्दुं गोसाथारना बेनि थाखायनो ओमफ्राय दायो फुंनि माने ब्रेकफास्ट बोरायनो लाबोबाय आं ओमफ्राय सान्दुं ओरैबायदि गोसा ना बुंनो कय गेसिल' दायो दखानाव थांसै ओमफ्राय नानिखौ लानानै फैनोसै खेबसेनो मा गैला एथ' देखले जाया मागे आं भिडिअ बानायनायखौ जि नायबाय आरोना बियो न' खाथिनिनो आनै जायो दायो आङो लानानै थांनोसै दहायनो दखान खुलिनानै नानिखौ स्कुलाव दोनलांखांबाय बिदाया ओमफ्राय आङो बोरायनि थाखाय ब्रेकफास्ट लांफैफिननो आरोना दायो थांफिनगासिनो दं दखानाव ओरैबायदि सान्दुं गोसा बुंनांला नै नैयाव एसे साया आरोना मोजां मोनलायो गरमनि थाखायनो जेबो गाननो जोमनो देलायनो गोसो जाला लोगोफोर मा होनबावनो थांग्रोनोसै दखानसिम जल्दिनो दखानाव सफैफिनबाय आङो दसे थानानै आंबो स्कुलाव ओंखारलांनोसै ओमफ्राय र' विंगार थाग्राखौ देखायना विंगारा मर्निंआवहाय स्टेनाव बेयाव थाया आरोना बाजारावसो थायो बाजारनिफ्राय डाइरेक्ट बेयाव फैनानै लाखिनानै मानसि थिखांनानै डाइरेक्ट थाङो आरोना बाजार बे बाजार जेराव स्टाइल बाजार दंना जोंनि गसाइगावआवहाय जों दाख्लै मलाव थांदोंमोन जे बे मलावनो खाथियावनो थायो आरोना स्टेल बहायो ओमफ्राय बेलासिबासो नैयाव बहायो बेलासिबानो दायो सानसुनिफ्राय बेयाव बहायगोन आरोना र' देखायना नैबे अट' दंना नैयाव बहायगोन दाहाय एसे 12थासोनिफ्राय ओमफ्राय दायो बाजारनिफ्राय ओरै फैनानै नैयाव दसे लाखिनानै मानसि थिखांनानै लानानै थाङो आरोना बेयाव बहाया बेयाव सानसुनिफ्राय जिखुनु जाया सानजौफुनिफ्रायसो बहायो ओरैनोथ' मर्निंआव बाजारावसो बहायो नालाय ओरैजाय बाजार थांबाय ओरैजाय बास स्टेन्ड सिङाव ओरैजाय ओमफ्राय इथिं थांबाय जोंनि न' ओरैजाय स्कुलाव नानिखौ लायग्रोनोसै आङो दायो हाइरड मोनफैबाय नै दायो नानिखौ स्कुलाव लायनो थांनोसै सान्दुंआबो ओरैबायदि गोसा मा होनबावनो आरोना लोगोफोर माबायदि गारि सालायलांखोहाय बिसोरो स्कुल मोननोसै आरोना नै लोगोफोर फैबाय सान्दुंआथ' ओरैबायदि गोसा मा होनबावनो दायो टाइमाबो जाजोबाखै दाबो 20 मिनिटसो दंबावो माने एसे सिगां फैग्रोबाय आरोना आङो माने बाजार एसे खालामगोन साननानै फैदोंमोन बाट अमाथ' मोजां बेदर गैखायानो दहाय आब'नाव फन हरखादोंमोन आङो बेनि थाखायनो दा नायनोसै मा लांफानाय जायो लोगोफोर स्कुलखौहाय दायो जोङो थांफिनगासिनो दं आरोना न'आवहाय ओरैबायदि गरम बुंनांला थानो हायि बायदि आङो मा होनो एसे दखाननि माबाफोरबो मोनगोन खोमा सानदोंमोन बाट गैया बेयाव मोनासै ना मोनसे दखाननि जिनिसफोरबो लांफानो नागिरदोंमोन नालाय मोनासै दाहाय बेलासियाव बाजारावसो थांनांसिगोन ओमफ्राय गैया ओंख्रिबोथ' मा जानो आङो बयलारसो लालाबायनानै फैबाय अमा जानो होननानै बुंदोंमोन बिसोरो ओमफ्राय अमायानो मोजां नङा दिनै बबेयो सयाबिनसो आलुसो औ पियास बेजोंनो आलुजों बयलारजों ओरै संहैनोसै आङो जेबो संला गगायानो मोनजोब्बाय गारामाया बोरैबा सुखुवानो रावनाबो खाराखै साथामनाबो सनालिनाबो जोंनाबो बोरायनाबो भाग्य मोजांनो जों सानैया बांद्राय लोमजालाबायाखै सासेयासो बिदायासो नोगोद लोमजादों आरो दा न'आव थांग्रोसै औ मोनदों फिसा न' मोनथारनोसैलाय नै हाइरड मोनफैहां जाबाय अखा हानानै दैया थाफिनजोब्बाय नै सनालिना सिखारा बिरखोगासिनोसो दं सिखारा नोंना बिरदों आयदा सनालि मा जाबावनो खर'आनो साजोब्बाय गगा मोननानै बास स्टेन्ड मोनफैबाय नै बास स्टेन्ड
दे आयौ थैखागोन बुंग्रायानो बोहैलायनाय नोंलाय मानो आइसक्रिम जायाखैबा मारै बुंग्रायानो जाखो दे हब दे हब मा मोनगोनखो ha kusanay tara kami dokan tiga Bisa kalay kusanang ano dos kalau kan lagi bisa kalau kan pada tuh alay Portugal. nggak kangen dah ada cycle nangguno kenapa ओमफ्राय आदायाबो साइकेल फिदों नालाय ओंखायनो नोङो साइकेल हरथाव साइकेलखौबो होबोदो ज' सानैजों थाबायबोदो बाथिं साइकेलखौ हरदो ओमफ्राय फैनानै थाफैदो होननानै बुंबाय आङो दा आरो आङो थांबा आरो दा लाबोनांगोन आरो गारबोनांगोन बेनि थाखायनो आङो नोंनो थांग्रोदो थांनानैहाय लानानै फैग्रोदो बिनि उनाव आं थांनोसै होननानै बुंबाय आरोना आङो दायो दसे दखानाव नेथ'गासिनो गालांजायाना दखानखौ ओरैनो लांदांनायखाय नेथ'बाय आं दसेनो न'आव सफैफिनबाय ओरैबायदि सान्दुं गोसाना थैनोसै आं लरहायनाय बायदि मोनजोब्बाय आयौ गरमानो जाबाय हाबाय लाबो होनबानो होनलाबो जाला हाबो साराय गोसोमाव बेदर संनाय बेदर गोसो न'आव फैनानै आरामसे नै बयलारखौ संफैयो 1 थाखानिल' बियो फवासे 30 थाखा जानानै दं बयलाराबो एखमबा 60 थाखानि मोनो आलुजों संलाबायनोसै बेखौनो आलुबो हानानै लाखाबाय आं एकदम जहलसो बानायखागोन सनालिनि आखलखौ नायलाय अबाव उन्दुदों मानो हायाव उन्दुगोन नों कारपेटाव उन्दुनो हाया कारपेटाव उन्दु कारपेटाव सेस बाला सिथाबजोब्बाय बियो गरमानो हालोद गाज्रिखा लोगोफोर आंखौथ' देखायजाला गरमनि थाखायनो बेदरखौ एवथुमनासो लाबाय आं ओमफ्राय आलुखौ एक्सट्रा बेखौ गेब्लेयोलै बयलारा गुरै जायोना ओंखायनो बेखौ एक्सट्रा दोनथ'ग्रोबाय आं बेनिफ्राय आलुखौ एक्सट्रा एवबाय नै बेखौ दाहाय दै होनानै साखांबासो बेदरखौ होगोन आं सिथि दखानावसो लोगो मोनफैबाय आरोना लोगोफोर हाखु दाखु संलाबायनानै जाद्लानानै फैबाय टाइमा दिनै लेट जाबायना स्कुलनिफ्राय फैनानै आरो बाजाराव थांफिनबावनांगौसो आङो एसे माबा लायनि खरसा लायनि दखाननि आरोना माल एसे जोबना दं नालाय लायनो दहाय मोनबोआखैना फिस बाजारनिफ्राय दहाय जुदि मोनबोयोमोनबा बाजाराव थांनांनाय नंलामोन दायो बाजारावनो थांनोसै आङो ओमफ्राय बोरैबा खुसुब ओंखारदों आंखौ थै गैयैनो ओरैबायदि गरम दिनै माने गरमानो बाराथार दायो एसे दोमैलुलु जादों आरोना बाजाराव थांनानै फैग्रोसै आं जाबाय थांसै आं बाजार थांग्रोनोसै आङो लोगोफोर नैयाव जिरायदो दायो बाजाराव थांगासिनो नै मोनबायानो होनजाबाय ना अट' स्टेन्ड बारबायानो लोगोफोर बाजार मोनबाय ओमफ्राय दिनै ना मा होनबावनो गरमा लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसा नायदो नै मानसिफ्राबो ओरैबायदि मानसिफोर जादोंना गरमबाबो माने जाखायो आरोना एभ्रि टाइम जाखायो बाजाराव मानसिफोरा दिनै बाजार दिनमोनथ' बावनासो दं आङो सुनिबारमोन मा नांगौ लाबाय आरोना लोगोफोर माखासेखिनिखौ आङो लानो हाजोबासै फैसाबो एसे खम नालाय जाखिनि हायो बेखौ एसे लाबोबाय ओमफ्राय बाद बाखि एसे बाखिसो लाना फैबावदों आरोना आङो फ्रुटिबो एसे लानानै फैबाय बेखिनिखौ लाबोबाय आं फ्रुटि मोनसे लानानै फैबाय आं जा हायो बेखौ लानानै फैबाय बाद बाखिखौ एसे बाखि लानानै फैबाय आरोना लोगोफोर फैसा थोजोबाना ओमफ्राय उपाय गैया फैसाबो जों सानफ्रामबो दैलि माल थिखोबाय थानाय ना बेनि थाखायनो
सबखौनो बाहायजोबनोबो हायाना एसे दोनथारनांगौ जायो बे आङो दखानाव फैग्रानै झालमुरि मोननै बिना लाखिबाय आं गगा आयु गरमानो थैनाय बायदि ओरै माने दसेनो सान्दुङा दुङो ओमफ्राय दसेनो दोमैलुबो जायो हा औ एक्सट्रा दोनखादोब्रा दसे जिरायनानै झालमुरि जाना लाबो सिकुरनि बे मोसानाय एसेसवाना नाम बिसोरनो बे एसेसवाना बिसोरनि माबानि बिरानो बेखौ सिनायखायोलै एक्सन एसे जिरायनानै जाथोंसै नानिया उन्दुलांबाय जि मोजांनो कारपेटआवहाय बेखौनो जिरायनानै जाथोंसै दसे गाबोना हारसिं जागासिनो दं नों बेखौ जाबग्रोदो रा बिदिनो दाजाबदो बेखौ मोननैसल' दोनफैग्रोदो दाहाय जाबनो हायो होमबा आं बेखौ बेयाव दोनफैखाबाय दहाय नुवाखै नों मोननै नुवाखै नों बेयाव आङो भिडिअ बानायदों बियो डिस्टार्ब खालामफैयो आंखौ जाबाय बानलुआ एसे गोसा जाबावनांगौमोन बानलुआनो गैला गरमा दिनै हाइस होदोंलै बानलुआनो गैलामोन बे फाग्ला बोरायनाव बे आंनि नोखौ जादों नारेंखलबो गैया फाग्लाना गैया बांसिनखौ मोनलायबाय नै आं जानायखौ लानानै आङो मैया बेलासियावसो जि जानो लुगैदोंमोन गैया बेलासियाव मानसिया उन्दुनो ओंखारनाय जालामोन मबाइल मोननायखायसो उन्दुआ मैयाबो मबाइल नेबाय थादोंमोन गैला दहाय जानानै दोनदों बियो नानि जादोंमोन ना दहाय स्कुलनिफ्राय फैनानै बेखौ आङो बाजार खालामनायखौ मोजाङै देखायजोबनो हायासै मानो होनब्ला आखाइया मोननैबो बरथिकजोबना आरो बिदिसो आं मनाखौ न'आव बावबोबाय ओमफ्राय लांनो हायासै जारला जाबाय ओमफ्राय जाथोंसै दसे न'आवबो दा थाब थांनांगोन खामानि दं नोगोदनो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना